ব্লকৰ আণ্ডাৰত এখন জেণ্ডাৰ ৰিচ'ৰ্চ চেণ্টাৰ ইনঅগুৰেট কৰিবলৈ আহিছোঁ। জেণ্ডাৰ ৰিচ'ৰ্চ চেণ্টাৰৰ কনচেপ্টটো এএছআৰএমৰ আণ্ডাৰত লোৱা হৈছিলে। ইয়াত যিমানখিনি আমাৰ বেলেগ বেলেগ ডিপাৰ্টমেণ্টছ আছে, যিসকলে মহিলা ইছ্যুজৰ ৰিলেটেড হয়, যেনেকৈ আপোনাৰ হেল্থ থাকে, ছ'চিয়েল ৱেলফেয়াৰ থাকে, পুলিচ থাকে, ডিষ্ট্ৰিক্ট লিগেল ছাৰ্ভিচেছ অথৰিটিজ থাকে, যিমানখিনি আমাৰ ছ'চাইটিৰ বিভিন্ন মানে ছ'চিয়েল ৱৰ্কাৰ্ছো থাকে related to women rights, women equality, তেখেতসকলে ইয়াত মিলি এখন জেগা এনেকৈ প্লেটফৰ্ম পাইছিলে জিআৰচিত, যাত উইমেন ইছ্যুজ ডিছকাছ কৰিব পৰা যায়। উইমেন ৰিলেটেড কিবা ইছ্যুজ যদি আছে, whether it's workplace harassment, sexual harassment, gender violence, domestic violence, আমি দেখিবলৈ পাওঁ বহুতখিনি কেচেছত, বা any kind of affected by any kind of trafficking or any kind of social evils, তেখেতসকলক এক platform where they can find support, where they can find help. ইয়াত সেইকাৰণে আমি এখন ইনিচিয়েটিভ এএছআৰএমৰ দিনাৰ পৰা লৈছিলোঁ আৰু আজি ইয়াত দেখি বহুত বহুত ভাল পাইছোঁ, কাৰণ আমি চাবলৈ পাইছোঁ যে কোকৰাঝাৰে লাহে লাহে বহুতখিনি ডেভেলপ হৈ আছে। জিআৰচি যেনেকুৱা এখন ইনষ্টিটিউট বহুতখিনি অসমৰ বহুতখিনি ডিষ্ট্ৰিক্টছত এতিয়ালৈকে নাই। এনেকৈ এখন জিআৰচি ইয়াত আহিবলৈ পাইছে আৰু মই ছানফ্লাৱাৰ চিএলএফৰ বাইদেউসকলক শুভকামনা জনাইছোঁ, because they will be the pioneers. GRC যিটো আমি ইনিচিয়েটিভ লৈছোঁ, will it be successful or not, sunflower চিএলএফে আমাক দেখাব। আৰু ছানফ্লাৱাৰ চিএলএফক মই শুভকামনা জনাইছোঁ। এএছআৰএমৰ লগত থকা, জড়িত হৈ থকা চব অফিচিয়েলছসকলকো মই শুভকামনা জনাইছোঁ আৰু ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যে তেখেতসকলে আমাৰ গোটেই অসমৰ কাৰণে এখন উদাহৰণ হিচাপে জিআৰচিটো চলাব। মই বেলেগ ডিপাৰ্টমেণ্টছ, যেনেকৈ আপোনাৰ ডালচা আছে বা আপোনাৰ পুলিচৰ আছে, লিগেল ছাৰ্ভিচেছ অথৰিটিজ আছে, তেখেতসকলকো মই অনুৰোধ জনাইছোঁ যে জিআৰচিক যিমান পাৰে সুন্দৰকৈ ছাপৰ্ট কৰক আৰু আমাৰ সমাজক মানে একেবাৰে মহিলাৰ কাৰণে আমি সমাজৰ যি কৰিব বিচাৰিছোঁ, এইটো মেটেৰিয়েলাইজ কৰিবলৈ আমাক হেল্প কৰক। ইমানখিনি। जेन्डार रिसार्च सेन्टार बेखौ दतमा ब्लकनि आन्डाराव सानफ्लावार सिएलएफनि दैदेननाय खुलिनाय जादों। बेखौ गिबि गिबियावनो आं धन्यबाद जासियो जे जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आरो जोंनि आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिसन जथायै बेखौ फाइनेन्स खालामनाय जादों। बिनिखायनो आं प्रथमावनो बिटिआर गभर्नमेन्टखौ धन्यबाद जासियो। आरो बे सेन्टारा खुलिनाय खार'ना जाहैबाय मा, जिखुनु जेनेबा जोंनि महिलाफोरनि भायलेन्स जायोबा, डमेस्टिकआनो जा, सेक्सुवेलानो जा, जेनेबा उन्दै बैसोआव हाबा जानाय, बेबायदिनो हथात हरखाबै जेनेबा समस्या जायोबा बेहाय जास्ट बे सेन्टारावहाय दोनफैनाय जागोन। लोगोसे बेयाव काउन्सिलिं खालायनाय जागोन आरो बेहाय दोनथ'नानै बिनि उनाव बे जेनेबा आयेननि प्रक्रिया लानाय जागोन बा जोंनि वान स्टप सेन्टारावहाय दैथायहरनाय जागोन। आरो बियो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गिबि खेब खुलिनाय जाबाय आरो बेहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेसेबां बेबादि भायलेन्स जागोन, बेफोरखौ बे केसफोरखौ बेहाय लाबोनाय दोनफैनाय जागोन। आरो बेखौ आरो दिनैनि जे 25था माबा 25 नभेम्बर, बेहाय जेन्डार केम्पेइन हिसाबै जों लादों नेसनेल। बेहाय दिनैनिफ्राय 22 डिसेम्बरसिम बे केम्पेइन खालामनाय जागोन। आरो बेबायदिनो जोंनि सिएलएफ होन, cluster level federation, village organisation, SHG, बेफोरावहाय बे ससियेल एक्सन कमिटिबो दं, नारि सुरक्षा कक दङ। बेफोरावहाय बेफोरबायदिखौ बायदि बायदि बेफोरो जेनेबा बाल्य बिबाह जानाङा, उन्दै बैसोआव हाबा जानाङा, बेबायदिनो जौ लोंनाङा, जेनेबा बेबायदिनो जेनेबा दा नुयो दे जोङो बेबायदिनो मबाइलनि बोथोर जाहैबाय, बेबायदिनो गोसोथोलायना खारो मायो, बेफोरखौ जाहाथे जानो हाया। आरो जौफोर लोंनानै जेनेबा हिन्जाव बिसिफोरखौ बुयो बा जोंनि सोरबाफोर जेनेबा हिन्जावसा होननानै जेनेबा स्कुलाव थोनहरा, बारा फरायनाङा होननानै, बेफोरखौ जाहाथे जोङो माबोरै फोसाबनो हायो, जाहाथे बयबो स्कुलाव थाङो, खुनु भायलेन्स जाया, बेफोरखौ जोङो सिएलएफ, भिअ, एसएचजि लेभेलाव बेफोर एवारनेस होबाय थानाय जायो आरो जाबाय थागोन। आरो बे सेन्टारनि उद्देश्यआनो बेनो। आरो गोजोन्थों। आरो दिनैहाय बे जोंनि जेन्डार रिसार्च सेन्टारखौ बेखौ बेखेवनो फैनाय, बेखेवनाय जोंनि चिफ गेस्ट हिसाबै जोंनि मासान्दा पार्टिन बायद', जोंनि डिस्ट्रिक्ट कमिसनार बायद'खौ आङो आंनि आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिसननिफ्राय बेहाय धन्यबाद जासियो। आरो लोगोसे जोंनि जेन्डार स्पेसियेलिस्ट पद्मिनि ब्रह्म, लोगोसे जोंनि। एसआरएलनि जेसेबां स्टाफफोर आरो बिभिन्न जोंनि माबा डिपार्टमेन्टनि, जेरै डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार, दालसा, थिग बेबादिनो पुलिस बिभाग आरो बेबायदि बायदि बायदि वान स्टप सेन्टार, बिदिनो आरो जोंनि बिडिअ बायद' आरो आङो बयखौबो आङो दिनै जेखिनि जे प्रग्राम, बेखौ साक्सेस जानायनि थाखाय बयखौबो आं साबायखर जासियो।